BODOLAND Dance Master Season 1. खुलुमबाय आं लक्ष्मी ब्रह्म बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 आव आं फार्स्ट भट राउन्डनि थाखाय सिलेक्ट जादों। नोंथांमोननि अननाय मोनोब्ला आं उननि राउन्डआव बादायनो खाबु मोनगोन। प्लिज आंनो भट होनानै आंखौ उननि राउन्डआव बादायनो खाबु होदो। आंनि कड नाम्बारा जाबाय L002। प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 13 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो। बुंफिनदों 13 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि। इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर। नेक्स्ट जोंहा दङ लक्ष्मी ब्रह्म। बिथाङा रेडि दङब्ला जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायबाय। लक्ष्मी ब्रह्मनि उनाव दङ मेरिना बसुमतारी। बिथांखौ रेडि जाना थानो थाखाय खावलायबाय। गाइस लक्ष्मी ब्रह्म चलता अंगारा बनके जहरी फुनकारा बनके वाव आखाइ खबना हो रायजो राजाफोर। मिस लक्ष्मी ब्रह्म थरायना लक्ष्मी ब्रह्म। आंहा सोदोब गैला आंहाबो प्लिज आंनो भट हो। आंनि फार्स्ट भट राउन्ड मोसानाय खालारा जाबाय 13 फेब्रुवारि 2021 सुनिबार खालि मोनानि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम। प्लिज बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट इउटुबाव नाय आरो लाइकआव थुनानै आंनो भट हो। बुंफिनदों 13 फेब्रुवारि 2021 अक्ट' सुनिबार खालि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगा नायनो दाबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइभ टेलिकास्ट बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि फार्स्ट मोसानाय बादायलायनाय गोसोआव लाखि। इउटुबाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आंनि मोसानाय लाइक थुनानै भट दैथायहर।